डिजिटेल न्यूज नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावख'आव बे समाव आसा कर्मी बिथांमोना धरना हाबाफारि लादों बे धरना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना मा फोरमायनो सानदों बे समाव आं बिथांमोननिफ्राय मिथिना लानि दिनैनि धरना हाबाफारिनि गुबै उद्देश्य जोङो गिबियावनो आङो नोंथांमोननि बे चेनेलखौ गिबियावनो हामबाय होग्रोदों जोंनिथिंनिफ्राय नैथियाव जाबाय माने दिनैनि बे धरना होनायनि खारना बेनो जोङो माने आसा कर्मी बा आसा सुपारभाइजार कर्मी हिसाबै जितु जों बे एनआरएसएमनि आन्दाराव खामानि मावदों जोंखौहाय फार्स्टआव माने जोंखौ सरकारि हिसाबै जोंखौ गनायना लानांगौ आरो नैथियाव जाबाय जोंहा आरोबाव जोंनो माने जेरैबायदि दरमाहा जों मोननांगौमोन जोंनो 25,000 दरमाहा नांगौ आरो बेजों लोगोसे जोंनो जेरैबायदि खामानिफोरखौ जोंनो बुरजा होदोंमोन बेफोरखौ जों खमायनांगौ आरो जोंनो स्कुटि होनांगौ ओमफ्राय जोंनो दरमाहा बांनायजों लोगोसे किसुमान खामानिफोरखौ खम खालामनानै होनायजों लोगोसे दानि जुगावथ' जोंहा नाय जेरैबायदि बुस्थुनि दामफ्रा बारायबाय बे हिसाबै जोंखौहाय माने जोंखौहाय बे एनआरएसएमनि आन्दारावहाय जोंखौ मोजाङै सिकिउरिटि लानांगौ बेनि सायाव एक्सन लायाबा औ जोङो बेखौ जुदि एक्सन लायाबा जोङो गोख्रों आरो जोङो आन्दलन खालामनायनि जोंहा थांखि दंबावो बिटिआर सरकारखौ जों बिटिआर सरकारखौ बे समाव खावलायगोन दि बिथाङा जेरैबायदि जोंखौहाय बिटिआरनि हिसाबै जोंनि सायाव एसेबाबो बे नोजोर होनांगौ जोंनि जिफोर दाबि जों खालामदों बेफोरखौ बिथाङाबो जेन आबुं खालामनायाव हेफाजाब होनांगौ जों बेखौनो खावलायो जोंनिथिंनिफ्राय नमस्कार जों उदालगुरि जिल्लानि आसा सुपारभाइजाराव जोङो 2009आवनो जोङो आनजाद होनानै उथ्रिनानै जों मोनदोंमोन आरो जोंखौ खर'फोजायावहाय एपइन्टमेन्ट सिलेक्सन लेटार हरदोंमोन आरो बेबायदिनो जोङो खामानि मावलांबाय थादोंमोन गिबियावनो जोंखौ एनआरएसएमनि कर्मी एनआरएसएमनि स्टाफ होननानै जोंखौ बेबायदिनो लादोंमोन वार्कार होननानै दायो खिन्थु जोंखौ भलन्टियार फ्रन्टलाइननि भलन्टियार होननानैसो जोंखौ बुङो आरो जोंखौ बेबायदियैनो जेनेबा माननिसो होयो जोंनो मजुरि होआ बेखायनो जोङो दिनै दोलो दोलो ओंखारबोनांगौ जाबाय जोंनि उदालगुरि जिल्लायाव 96 जन आसा सुपारभाइजार दङ आरो अल अखमाव जोंहा गासैदो 2,600 आरो 26 आसा सुपारभाइजार दङ गासैनोबो जोंनो दायो अनलि 9,500ल'सो जोंनो माहिलि जितु रां होयो बै रांखौबो जोंनो 3,500खौ जोंनि दानना लाखियो आरो जोंनो ब्रेकआप खामै खामै फैसाखौ होयो 6,000ल'सो सोना होयो 2,000ल'सो जोंनो सोना होयो बै फैसायाव जोङो गामि हान्थिनायाव असुबिदा जायो जों मानोना सासे आसा सुपारभाइजारा जोङो 10 खान गामियाव हान्थिनांगौ जायो आरो जोंनि खामानियानो जाबाय खुदिया नायग्रा बिनिफ्राय खुदिया थैनायखौ होबथानाय बिमा थैनायखौ होबथानाय आरो जोनोम संख्याखौ जोङो खमायनाय आरो बैफोर खामानियाव जों जितु लोब्बा थायो बै लोब्बा थानायाव गासैबो एनएचएम आसनिनि खामानिफोरखौ जोंखौ टिम वाइजआव मावनांगौ होननानै जोंखौ माने बेबायदिनो बुङो उनाव जोंनो जिता माननि बा इनसेन्टिभ जों फैसा मोननांगौ जायो बुङो होमबानिया बुङो मा नोंसोरो एनआरएसएमनि कर्मी नङा नोंसोरो फ्रन्टलाइननि वार्कारसो होननानै जोंखौ बैबायदि बुंनानै जोंखौ दुखु होयो दिनै बेखायनो जोङो ओंखारबोनांगौ जाबाय जेरै एनएचएमनि कर्मीफोरा 20 दिननि जायगायाव 30 दिननि जितु मजुरि मोनो बै मजुरिखौ जोंनोबो सुपारभाइजारफोरनोबो होनांगौ आरो जोङो जितु एनएचएमनि आन्दाराव जों खामानि मावो जोंनो जितु 10% फैसा होयो बेखौ 10%खौ जोंनो दायो जेनेबा स्टेट फान्ड जितु 1500 फैसा होयो बै 1500खौ 3,000 खालामनांगौ आरो जोंनि जितु माहिलि सेलारि बेखौ 15निफ्राय 18,000 बा 20,000 बेबायदि जोंखौ बृद्धि खालामनांगौ आरो जोङो जितियानोखि जोङो एनएचएमनि खामानि मावो हेल्थ डिपार्टमेन्टआव अब्लाना जोंहा गोबां जेंना फैयो खायफा गामियारिफोराव जोंहा लामा गैया थाबायना थांनांगौ जायो साइकेलजों थांनांगौ जायो बेवहाय जोंहा बहुत असुबिदा जायो खामानि मावनायाव बेनि थाखायनो जोङो आसामनि मुख्यमन्त्रि सारखौ बा जोंनि बिटिआरनि प्रमद सारखौ गुरैयै खावलायनाय थायोदि जोंनो जाहाथे आसा सुपारभाइजारफोरनो गंसे गंसे स्कुटि होनाय बेबस्था खालामो बिनि थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय आरो जोंखौ एनएचएमनि कर्मियाव जाहाथे नाम भुक्ति खालामो आरो गासैबो एनएचएमनि खामानिफोर जितु हेल्थ डिपार्टमेन्टआव प्रग्राम सोलिबाय थायो बोसोर नाङैनो बै खामानिफोराव जोंखौ अन्त
अन्तर्भुक्त खालामनांगौ गाइडलाइनाव नाम थिसननांगौ बेनोसै हाबाफारि लादों जों दिनै सानसेनि थाखायल' लादो 11टानिफ्राय 2टा बाजासिम बिदोंमोन जोङो खिन्थु डिसि सारा जोंनो 1:30 बाजिसिम जोंनो पारमिसन होदो उननि समाव बेनि सायाव एक्सन लायाबा जों दा दाबिफोरखौ जेनेबा सारमोना रायलायनानै जोंनो मा खालामो बिनि उनाव जुदि जों जेबो मोनाबा जेथिया जोंनि खामानिफोरखौ खमायना होथो जों खामानि मावनो असुबिदा जायो आरो दायो मुल्य बारिनाय जि बेसेन बारिदो बुस्थुफोरा बहुत दाम गोसा जानाय लोंनाय फरायनाय जेरावबो दाम गोसा जों ओंखारलांबानो फैसा नांगौ बेयावहाय जोङो सोलिनो दिगदार जायो बेखौ बिथांमोना गोख्रोङै साननानै नायबिजिरथों आसाफोरा मात्र 3000 होयो आसाम सरकारनिफ्राय सेन्ट्रेल सरकारनिफ्राय 2000 होयो आरो अखम सरकारनिफ्राय 1000 होयो बै 1000खौ 3 मानि मुराव 6 मानि मुराव बोसोरनि मुराव होयो बिसोराबो बिराद सोलिनो दिगदार जायो बेवहाय जोंखौ खामानि मावनो थिनबा बुगानाय जायो खुद्रिनाय जायो जों बिराद असुबिदा मोनदों बेनि थाखाय जों दिनै खौसे जानानै ओंखारबोनाय जाबाय आसानो आसाम सरकार गासैदों सरकारनिफ्राय बिसोरो 3000 मोनो खिन्थु खामानिनि उपरावहा बेस खालामनानै मोनो जेनेबा JSY मोनो SBNC मोनो SBYC मोनो बेबायदि MRनि मोनो DPD बुस्टारनि बेफोरबायदि बायदिसिना क्लेम खालामबाला फैसा मोनो बेबायदि बिसोरनिबो जिथु JSY फैसाखौ जेनेबा जों जेब्ला हाबनाय बिनिफ्रायनो जोङो 600खौनो होनाय नुबाय थादो दा बै फैसाफोरखौ सरकारा जेनेबा 1200 होयोब्ला MRनि फैसाखौ 100नि जायगायाव 300 होयोबा बिसोरबो सोलिनो हागोन आरोखि बेसेबांनो खुलुमबाय आं बेखौनो बुंनो सानो जे जोंनि आसामनिफ्राय जे इसिबां खस्थ' होबाय NRCमा दा दिनै जोङो बे खामानि मावनायनि मजुरिहै जोङो बेबायदि मोननांगौ बायदिहै मोननो मोनाखै जोङो दायो खामानिफोरखौ जाबसिननिफ्राय जाबसिनदों बिनिखायनो जोङो गोबां दुखु जानानै दङ मानो होनोबा NRCनि दंफां गुदिया NRCमा जे मोनसे दंफां बिनि दंफां गुदिया जोंनो आसायानो दे दंफां रोदा थारमाने NRCनि जेसेबां कर्मचारिफोर दङ बिथांमोना जोंनि थाखायसो जोंनिफ्रायसो मोननाय बायदि जाहैदों जेसेबां सम बायदि जोंथ' जेबो मोनखायानोसै जोंनि मोननांगौ खिनिखौ जोङो जिबायदि मान्थलि मोननांगौ बे सेन्ट्रेला 2000 होदों स्टेट गभर्नमेन्टआ 1000 होदों बेखौबो जोङो सम बायदियै जोङो माब्लाबाबो मोनफेराखै मानो होनोबा जोङो 6 दान मालाबा 7 दान मालाबा 3 दान बेबायदिजोंसो जोङो बेबायदि मोनबाय थायो आरो बिनिफ्राय आरोबाव जोंनो थोजासे हाजासे जिखि खामानि फैया मानो बेखौ बारे बारे जोंनिफ्रायल' जाबसिननानै हरबाय थायो बारे बारे सार्भे खालामहोबाय थायो आरो बिथिंजाय नै दा लेप्रसि गोदान फैलायबाय लेप्रसिखौबो आरो जोंनियाव जाबसिनना होलायबाय दा बिनिखायनो जोङो बेबायदिहै पलिअ फारसे गोदोनिफ्रायनो फैबाय 95निफ्रायनो NRCमा जादों बिनिफ्रायनो पलिअआ दिनैसिमबो 75 थाखायैनो दङ बे 75 थाखाया दिनैनि दिनाव 75 थाखाया माबा मोनसे मुलाम्फानि रां नामा साननानै ला जोंनि जायगायाव बिथांमोना थायोबा मिथिनो मोनगोन जे 75 थाखाया मा थाखा दा दिनै मोनसे माइरं सेरसे बायनो थाङोबा 43 45 जाहैनोसै होमबा जोङो सासे मानसिनो दिनै सानसेखौ जोङो 75 थाखायैनो जोङो बेबायदि हाजिरा मावनानै जायोबा जोंहाबोथ' न'खराव फिसा फिसौ दङ आनखि न'खरखौबो जों बोरै सोलिनो बे 75 थाखाजों जोङो ओंखायनो बेबायदि 75 थाखायैनो होयोबा जोङो पलिअखौ खालामा आरोबाव लोगोसे लेप्रसिखौ जोङो खालामा मानो होनोबा जोंखौ बेबायदि बारे बारे खामानि सफैबानो जोंनो होगोन होननानै जोङो जिबनावबो सानाखैमोन जेब्ला लायो लानाय समाव जोंखौ जे डिलिभारि प्रेगनेन्टखौ लाबोनानै डिलिभारि खालामनांगौ हस्पिटालाव डिलिभारि खालामनांगौ बास आरो गथ'फोरखौ भेक्सिन समाय मथे होनांगौ बेखिनिखौल'सो लादोंमोन साननो थाङोबा जोङो मा होनो 100निफ्राय 100सिम जेसेबां खामानि दङ NRCआव आसामनो होजोब्बाय मानो होनोबा बे दुखुनांथाव खोथा बिनिखायनो जोङो दा बेबायदि हिसाबै 3000आव रावबो कर्मचारिया मावनानै गोजोननाय गैया बेसेबां दरमाहा लुगैनाया जोङो दायो 20 बा 20 नङाबा आरो 15 बिनि गेजेराव नांगौ आरो जोंनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम मा खावलायगोन बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ बेखौनो खावलायो जे नोंथांमोनखौ आङो मिडियानिसिम मिथिसार होनाय जायोदि दा आङो बेखौनो खावलायनो सानो बिथांमोना जाहाथे जोंखौ अननानै एबा जोंनि न'खरखौ सुख गोजोन लाखिनो थाखाय मोजाङै मोजां जोंनि डिमान्डखौ मानिनानै लायोबा आं गोजोननाय मोनगोन आसामनिफ्राय
आं बेखौनो खावलायदों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ बिथांमोना जाहाथे गामि गामि हाबनानै नाय जोङो माबायदि खस्थ'आव भुगिनानै दङ हाब्रु दैब्रु लामा सामा मोनसेबो मोजां गैया माब्लाबा जों साइकेलजों हान्थिनो गोनां जायो दुखु खस्थ' सहायनांगौ जायो साननानै ला जेनेबा जोंनि न'निफ्राय ओंखारनानै हस्पिटालसिम थांनांगौबा जोंहा सानसेयाव 200-300 खरस जायो जों बहानिफ्राय मोनगोन बेबायदि जाहैयो आरो बिनिखायनो आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ गुरैयैनो खावलायनाय जादों जे जोंनि जेसेबां दायो मोनथायखौ लुगैदों बिथांमोना अननानै जाहाथे जाफुंसार होयो आं बेखौनो खावलायनाय जादों।